खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गिबियावनो ब्रिटिशनि राजखान्थिनि खौरां ब्रिटिशनि राजखान्थिया ब्रिटिशनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांसिन मैयानि लकसभा बिसायख'थिनि भट साननायाव UPPL बा NDA नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा 52,583 फारागथिजों देरहासार जानो हादों। जयन्त बसुमतारी बिथांनि देरहासारनायखौ लानानै UPPL दोलोनि मावथि आरो मददगिरिफोरनि गेजेराव रंजानायनि दोहौ बमा गावदों बबेयावबा बेन्ड पार्टी दामनानै मोसादों आरो रंजादों। देरहासारनायनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहोदों जयन्त बसुमतारी बिथाङा ओजोंहाय बिथांखौबो रंजा बाजा खालामनानै बरायदों। देरहासार जानो हानायनि सोमोन्दै फोरमायथिदों दि सिगांनि सोरखारनि समाव दावराव दावसि जाबोदोंमोन नाथाय दा UPPL आरो BJP जथाय सोरखार फैनायनि उनाव गासैबो रैखाथि मोनबाय गासै हारिनि गेजेराव गोजोन फैबाय होननानै बुंथिदों बिथाङा आरो रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुबैदोंमोन बे लेखायैनो देरहासार जानो हादों होननानैबो फोरमायथियो जयन्त बसुमतारी बिथाङा ओजोंहाय 51,583 खम भटजों जेननो गोनां जादों BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा जेननायनि उनाव बिथाङाबो माखासे खोथा फोरमायथिदों आरो BPF दोलोखौ एसेबां मोजां मोननायनि थाखाय आरो भट होनायनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहोदों खाम्फा बरगयारी बिथाङा बे बिसायख'थिया जोंनि थाखाय मोनसे गेदेर बोसोन होननानै बुंथिदों खाम्फा बरगयारी बिथाङा जेराव BJP UPPL आरो AGP ज' लोगो नांनानै गसंदोंमोन आरो BPF दोला हारसिङैनो गसंनानै जुजिनो हादों बिथांमोननिया सोरखारबो दं एडमिनिस्ट्रेशन मेसिनारि दं रांनि बोलो दं जायजों रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो हायो आरो बेनिनो खाबुखौ बिथांमोनहाबो लादों नाथाय BPFआ हारसिङैनो गसंदों थारैनो रायजो राजाफ्रा BPFखौ एसेबां मोजां मोनो आरो बियो जोंनि जेननाय नङा जोंनि देरहानायसो होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय अदेबानि खाम्फा बरगयारीया लोगोसे बुंथिबावदि रायजो राजाफ्रा BPFजोंनो दं आरो अराय BPFजोंनो थागोन फैबाय थानाय समाव BPF दोलोखौ गोख्रों खालामबावनो थाखाय खामानि मावगोन 2025 मायथाइयाव BPFआ देरहागोन आरो 2026 नि बिसायख'थियाव देरहानो थाखायबो सोलो बा स्ट्रेटेजि खालामगोन होननानै बुंथियो खाम्फा बरगयारीया लोगोसे बुंथिबावदि UPPL आरो BJPआ नंखाय रादाय होनानै रायजो राजाफोरखौ नैथि खेबनि थाखाय थगायबाय 2020 मायथाइयाव जेरै थगायदोंमोन बेबायदिनो थगायबावदों आरो बेखौ ब्रिटिशनि रायजो राजाफोराबो फोथायदों नाथाय बेबो नुजाथिगोन होननानै बुंथियो खाम्फा बरगयारीया क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय गासै 12 बिजाथिफ्रा गसंदोंमोन 12 बिजाथिफोरनि मादाव सोर बिजाथिया बेसेबां भट मोनदों बेखौ नोंथांमोननो फोरमायथिनो आखायाव लाबाय आरो नोंथांमोनहा बेखौ स्क्रिनावबो नायनो हागोन गिबियावनो UPPLनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गासै 4,68,995 भट मोननो हादों BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा 4,37,412 भट मोननो हादों कंग्रेसनि बिजाथि गर्जन मोसाहारी बिथाङा 1,13,736 भट मोननो हादों GSPनि बिजाथि बिनिता डेकाया 94,189 भट मोननो हादों जेराव उदां बिजाथि पृथ्वीराज नारायण देब मेसआ 33,737 भटल' मोननो हादों बेनि अनगायैबो TMCनि बिजाथि गौरी शंकर शरणियाया 23,519 भट मोननो हादों आरो माखासे बिजाथिफोर बेखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन रिपर्टनि बायदिब्ला NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गसाइगाव LACआव 14,000नि बांसिन भट मोनदों दतमा LACआव 4,000नि बांसिन भट मोनदों जेराव क'क्राझाराव BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा 2,000नि बांसिन भट मोनदों नाथाय बावखुंग्रियाव UPPL बा NDAनि बिजाथिया 6,000नि बांसिन भट मोनदों पर्बतझरायाव BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा 9,000नि बांसिन भट मोनदों ओजोंहाय सिडलीयाव जयन्त बसुमतारी बिथाङा 7,000नि बांसिन भट मोनदों बिजनीआव 15,000नि बांसिन भट मोनदों मानासआव 11,000नि बांसिन भट मोनदों आरो बाक्सायाव 4,000नि बांसिन भट मोनदों जयन्त बसुमतारी बिथाङा मिरुआव सोर सोरखार दागोन गासै 543 मासिनि मादाव NDA एलायन्सआ 292 मासियाव देरहासार जानो हादों इन्डिया एलायन्सआ मोन 233 मासियाव देरहासार जानो हादों आरो मोन 18 मासियाव आदार्स जायनाखि NDA एलायन्सआ 292 मासियाव देरहासार जानो हादों बेनिखायनो BJPआ सोरखार दानायनि लामायाव नाथाय राजखान्थियाव जानो हाथावै जेबो गैया बोरैबा जायोब्ला NDAआ सोरखार दायालासे इन्डियानि सोरखारबो जानो हागौ जेरावनाखि भारतआव गासै मोन 543 मासि दं आरो सोरखार दानो थाखाय
272 मासेयाव देरहासारनायनि गोनांथि दंमोन। नाथाय बिजेपि बा कंग्रेस रावबो दोलोआनो हारसिङै सोरखार दानो हानाय बायदि मासेयाव देरहासार जानो हायाखै। बेनिखायनो सोरखारा एनडिएनि सोलायै इन्डियानिबो जानो हागौ जुदि बोरैबाफोर जायोब्ला। मानोना इन्डियाया सोरखार दानो थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरजों सावरायदों होननानै खौराङाव मोननाय जादों। फोरमायथिनो गोनांदि जाय रायजोआव बिजेपिया टार्गेट खालामदोंमोन बेफोर रायजोफोरावनो बिजेपिया गाज्रि जेननो गोनां जादों। जेरै इउपि, महाराष्ट्र, सोनाब बंग, तामिलनाडु, केराला, पान्जाब बेफोर रायजोफोराव बिजेपिया गाज्रियैनो जेननो गोनां जादों। नाथाय मध्य प्रदेश आरो दिल्लीयाव बिजेपिया मोजां फिथाइ खालामदों, जेराव मध्य प्रदेशआव गासै 29 मासियावबो देरहासार जानो हादों आरो दिल्लीयावबो 7 मासियावबो बिजेपियानो देरहासार जानो हादों। खौरां गोसारनाय बायदिब्ला इन्डिया एलायन्सआ बा कंग्रेसनि एलायन्सआ सोरखार दानो थाखाय जेडिइउ आरो टिडिपि राजखान्थि दोलोजों सावरायगासिनो दं, जेरावनाखि नितीश कुमारनि दोलो जेडिइउ आरो चन्द्रबाबु नायडुनि दोलो टिडिपिआ मोजां मासियाव देरहासार जानो हादों। बिथांमोननो डिपुटि प्राइम मिनिस्टारनि अफारबो होदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बोरैबाफोर जुदि जेडिइउ आरो टिडिपि राजखान्थि दोलोआ इन्डिया एलायन्सआव फैयोब्लानो बिजेपिनि सोरखारा मिरुआव बायगोन आरो इन्डिया एलायन्सनि सोरखार जागोन। गोजौ राजखान्थि थाखोआव मा सावरायनाय जादों बेखौ आन्दोआव दोननो नाजादों कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगे बिथाङा बुंथिदों दि गोदान राजखान्थि दोलोफोरजों सावरायनाय जागासिनो दं आरो स्ट्रेटेजि बा बायदि सोलो बाहायगासिनो दङ। बेफोरखौ बुंफ्रुंनानै होयोब्ला नरेन्द्र मदिया सांग्रां जागोन होननानैबो बुंथिदों बिथाङा। इन्डिया एलायन्सआ गोबां मासियाव देरहासार जानो हानायखौ लानानै मिरु कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगेनि खौरांगिरि मेल। बिथाङा मा फोरमायथिदों फै जों खोनासंनानै लानि। बेयो सुबुं खुंथायनि देरहासारनाय आरो रायजो राजानि देरहासारनाय। मानोना बे दावहाया नरेन्द्र मदि आरो रायजो राजानि गेजेराव जादोंमोन, नाथाय बे समाव रायजो राजाफ्रा मोनसेबो दोलोखौ गाव हारसिङै सोरखार दानो हानाय बायदि मासियाव देरहासार होआखै होननानै बुंथिदों बिथाङा। बिजेपिया सासे सुबुंनि मोखांखौ लानानै अदेबानि नरेन्द्र मदिनि मोखांखौ लानानै भट बिदोंमोन, नाथाय रायजो राजाफ्रा मदिनि हेंथा थांदों। बेयो बिजेपिनि जेननाय होननानैबो बुंथियो मल्लिकार्जुन खारगे बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि बिजेपिया इन्डिया एलायन्सआव थानाय दैदेनगिरिफोरखौ गोबां हेंथा होबोदों, बेंक एकाउन्ट सेख'दों, इनकुवेरि खालामदों, न' रेड खालामदों। बेनि अनगायैबो संबिधान एजेन्टफोरखौ आयेन बेरेखायै गावसोरनि आखायाव लादों आरो बेखौ बाहायनानै बेरेखा दोलोफोरखौ नादबनो नाजादोंमोन आरो जायखौ हायाखै जोबथेसालियाव दैथायहरदोंमोन होननानैबो फोरमायथियो। नाथाय राहुल गान्धीया भारत ज'र जात्रा खालामनानै दाब दाब जायगायाव दावबायहैदों, सुबुंफोरनि जेंनाफोरखौ खोनासंदों, 25 गेरेन्टि लानानै रायजो राजानि सिगाङाव थांदों, जेरै बेकार जेंना, बेसेन बांनाय, सुबुं खुंथाय बायदिफोरखौ लानानै थांदोंमोन, जायखौ रायजो राजाफ्रा बुजिदों होननानैबो फोरमायथियो मिरु कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगे बिथाङा। एनडिए एलायन्सआ सोरखार दागोना रोखा। बे खोथाखौ फोरमायथिदों नरेन्द्र मदि बिथाङा। एनडिए एलायन्सआ बांसिन मासियाव देरहासार जानो हानायनि उनाव नरेन्द्र मदि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गासैखौबो साबायखर बावहरदों। बे देरहासारनाया सुबुं खुंथायनि देरहासारनाय, सबके साथ सबका बिकासनि देरहासारनाय आरो 140 कौटि सुबुंफोरनि देरहासारनाय होननानै बुंथिदों नरेन्द्र मदि बिथाङा। लोगोसे बिसायख'थि आय'गनिसिमबो साबायखर बावहरदों। बेयो भारतनि देरसिन बिसायख'थि, जेराव 100 कौटि भटार दङ, 11 लाख भट मिरु, 1.5 कौटि पलिं अफिसियेलफोर, मोन 55 लाख भटिं मेसिन बायदिफोर दं। बेफोरनि गेजेराव गोजोनै बिसायख'थि खुंफुंनायनि थाखाय बिसायख'थि आय'गनिसिम साबायखर बावदों नरेन्द्र मदि बिथाङा। लोगोसे सिकिउरिटिनि खामानि मावनाय गासैनिसिमबो साबायखर बावदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। आसामाव बिजेपिनि देरहासारनाय, 14 मासिनि मादाव बिजेपिया 9 मासियाव देरहासार जानो हादों आरो एनडि हिसाबै 11आव देरहासार जानो हादों। आसामनि गासै 14 मासिनि मादाव बिजेपिया 9, कंग्रेसआ 3, UPPLआ 1 आरो एजिपि राजखान्थि दोलोआ 1 मासियाव देरहासार जानो हादों। ओजोंहाय मध्य प्रदेशआव 29 मासिनि मादाव बिजेपिया 29 मासियावबो देरहासार जाजोबनो हादों आरो दिल्लीयावबो 7नि मादाव गासैबो मासियावनो देरहासार जानो हादों बिजेपि दोलोआ। नाथाय बिजेपिया गाज्रि जेननो गोनां जादों माखासे रायजोफ्राव। बेफोर जाहैबाय इउपि, जेराव 80 मासिनि मादाव एसपि दोलोआ 37 मासियाव देरहासार जानो हादों, जेराव बिजेपिया 33 आरो कंग्रेसआ 6 मासियाव देरहासार जानो हादों। बेनि अनगायैबो महाराष्ट्रआव 48 मासिनि मादाव कंग्रेसआ 3, बिजेपिया 9 मासियाव देरहासार जानो हादों आरो माखासे सोनाब बंगआव गासै 42 मासिनि मादाव टिएमसिआ 29,
बिजेपिआ मोन 12 कंग्रेसआ मोनसे तामिलनाडु गासै मोन 39 मासिनि मादाव बिजेपिआ लाथिख' पान्जाबावबो मोन 13 मासिनि मादाव बिजेपिआ लाथिख' आरो मणिपुरावबो मोन 2 मासिनि मादाव बिजेपिआ लाथिख' अदेबानि मोनसेबो मासियाव देरहासार जानो हायाखै केरालायाव मोन 20 मासिनि मादाव बिजेपिआ मोनसे मासियाव देरहासार जानो हादों आरो बेफोर रायजोफोरावनो बिजेपि दोला गाज्रियै जेननो गोनां जादों जेरावनाखि भारत नाङैनो बिजेपिआ हारसिङै मोन 240 मासियाव देरहासार जानो हादों कंग्रेसआ मोन 99 एसपिआ मोन 37 टीएमसीआ मोन 29 आरो माखासे दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों